खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मार्च बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, सुखु गोजोनै थानो हागोन, मोजां सान। बृष राशि। गोरोन्थि हाबा मावनानै सोरजोंबा साजा होजानो गिनो हागौ। गोसोआ दाबसे जायगायाव थाथेरनो हायि जागोन। मिथुन राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनखांगोन। कर्कट राशि। मुवा बेसादफोर फानोब्ला मुलाम्फा जानो हागौ, रां रुफा आरजिनो हागोन। सिंह राशि। हास्थायखुमानानै थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसियैनो समा बारलांगोन। कन्या राशि। बेफार फालांगि बायदिफोराव खहा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनखांगोन। तुला राशि। लामा हान्थिनायफोराव खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे मोजां हाबा मावनानै सनमान मोननो हागौ, मोजां सान जागोन। धनु राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांनो हागौ, गाज्रि सान जागोन। मकर राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव उथ्रिसारनो हागोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। कुम्भ राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, एसे खेल लाना थानाया गाहाम जागोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय खामानिया जाफुंनो हागौ, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।